Apel beri jaya yang sekarang. Hey, come here. Apel मीठा ना? नहीं. कुंडा मीठा, इतना मीठा ना इतना मीठा. हालू मीठा. मीठा तो? ये गारंटी है, गारंटी. नहीं. 무슨 मीठा ना है? हाँ? मुझे मीठा. Ano iPhone dong, ay nayaw selfie layo ang hinjofraba ang zengkar payo. Ani iPhone Apple कार है, तो डबल Apple कम नहीं, डबल लाभ है. iPhone का कौन रेसर? iPhone का ना बिग फैन. अच्छा. Okay. इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? Ano iPhone dong, ay nayaw selfie layo ang hinjofraba ang zengkar payo. Ano iPhone dong, ay nayaw selfie layo ang Ano iPhone dong, ay nayaw selfie layo ang hinjo impress kalam ni takay. Ano iPhone dong, ano iPhone dong. कौन है ये लोग? कहां से आते हैं? Ano iPhone dong, ay nayaw selfie layo ang hinjo impress kalam ni takay. तुमसे ना हो पाएगा. Ay nayaw selfie layo ang hinjo impress kalam ni takay. Nayaw selfie layo ang hinjo impress kalam ni takay. Android seang na mobile ana Puisa bergaya iPhone baina Android seang na mobile ana Puisa bergaya iPhone baina Kidney pananay iPhone baisay Hinjau belasay Sasi sanay iPhone baisay Hinjau belasay Sasa sanay. Hai selfie लेगा नहीं. Sorry. iPhone ला iPhone. नाइस. ऐने कर. हाँ. जाके. रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे कल जीतेंगे परसों जीतेंगे रोज हारते हैं. माने गाइस भिडिअखौ एसे फिसा जाबाय आरो पार्ट 2 बानायबावनो सानदों आरो पार्ट 2 नोंसिनो नांगौबा कमेन्ट खालामनानै होदो पार्ट 2 नांगौ होननानै गोसो गोथारै आरो नोंसोर गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन आरो साबस्क्राइब खालामनो गोसो गैयाबा नै कारेन्ट थांबाय कारेन्ट थांनाय बायदि साबस्क्राइब खालामाबाबो जागोन आरो गोसो गोथारै जायखिया जोंनाथ' बेनोसै माने आं फैबावगोन आरो गोदान गोदान सं लानानै नै कारेन्ट फैफिनबाय सं लानायनि खोथाखौ रायलायनानै नोंसोर खिन्थादोलाय माने दाउ बेदर संआबो फैगासिनो दं आरो गोदान सं माखौ बानायनो बेखौ खिन्थादोलाय जायखिया दाउ बेदर संखौ आं बानायगासिनो दं दा नोंसोर खिन्थादोलाय आलदाखौ नेक्स्टखौ माखौ बानाय बिदिनो कमेन्ट खालामनानै पार्ट 2 नांगौना नाङा खिन्थादो दे आं थांसै आं एसे खामानि दंबावो बेखौ मावहैगोनसो आं फैगोन थाबैनो जागोन गासिबो जाजोबगोन मानो जायाबालाय जागोन खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया